बे समाव बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम अपेन चेलेन्ज खालामदों लाइमोन गांखं इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बुंथिगिरि बिथां रंगुल बर' बिथाङा। रंगुल बर' बिथाङा बे समाव जे गोख्रों बाथ्राजों चेलेन्ज खालामदों। बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे एनडिएफबिनि गायसनगिबि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ बिथांमोना जुदि नैबे बिधान सभानि सिगां सिगाङाव जुदि बिथांमोना बख'नानै जुदि दिन्थिनो हायोब्ला एबा बख'नो जुदि हायोब्ला आं राजखान्थि गारगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रंगुल बर' बिथाङा। रंगुल बर' बिथांनिफ्राय मोनसे गोख्रों चेलेन्ज खालामदों बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम। बिथाङा चेलेन्ज खालामदों जे बे समाव एनडिएफबिनि गायसनगिबि आफादगिरि आरो बिटिआरनि सागानगिरि बिथां रन्जन दैमारि बिथांखौ बे समाव जोबथेसालिनिफ्राय नैबे बिधान सभानि सिगां सिगां बिथांमोना जुदि बख'नानै जुदि दिन्थिनो हायोब्ला आङो बे समाव राजखान्थि हान्जाखौ त्याग खालामगोन एबा राजखान्थि हान्जायाव आं थाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रंगुल बर' बिथाङा। रंगुल बर' बिथांनिफ्राय मोनसे चेलेन्ज खालामदों बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम। बे समाव बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे रन्जन दैमारि, बे रन्जन दैमारिखौ लानानै बे समाव बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंथिदों जे रन्जन दैमारिखौल' मानो बिसायख'थि फैयोब्ला बा बिसायख'थि सम सम फैयोब्ला बिथांमोना एबा राजखान्थि मानि थाखाय खालामो, रन्जन दैमारिखौ लानानै मा जाहोनाव राजखान्थि खालामो होननानै बाथ्रा खालामदों एबा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। आरो बिथाङा चेलेन्ज खालामदों जे बे समाव रन्जन दैमारिखौ बिधान सभानि सिगां सिगां जुदि बख'नानै लाबोनो हायोब्ला बे समाव आङो राजखान्थिखौ नागारगोन होननानै बाथ्रा बुंथिदों रंगुल बर' बिथाङा। रन्जन दैमारि बिथांखौ इलेकसन फैबाल'सो गोसोखाङो। इलेकसन फैनायखायनो बिक्रम दाया गाबलायसिगोन। दा गाबनो एक्सपार्ट बिथाङा। दिहुनदो दा मानाव गिदिर रन्जन दैमारि बिथांखौ। इलेकसननि सिगाङाव जुदि मानाव गिदिर रन्जन दैमारिखौ बिथांमोना दिहुननो हायोबा आं राजनितिखौनो बाद होगोन। भिडिअखौ नोंथांमोना सेभ खालामनानै ला। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथां, रिन्जय बर' आदा बिथां, बिक्रम दैमारि आदा बिथां, कास्टम बसुमतारी आदा बिथां, प्रहलाद ब्रह्म बिथां, मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांखौ जुदि इलेकसननि सिगाङाव नोंथांमोना दिहुननो हायोब्ला जिन्दगियाव आं राजनितिखौनो खामा।